नोंनि हिन्जावनि फिथिगुर बायनायखौबो खोन्थादोब्रा ओमफ्राय मालाय हिन्जाव लानो नागिरनायखाय मालाय बेसे देखायगासिनो दं नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङि आसान बायनाय खामानि गैया डायमन्डनि सेन्देलायनो डायमन्डनि सिं सिं नोंसोरनि जानो गोनां बाजैखौ सोगाबलायदो माने बाथ्रा बुंनानै बा नोंसोरनि बाजैयाबो ओरैबायदि दुखु मोनदों र' मोदै ओंखारदों। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों आङो मोनसे भिडिअ होनो सानदों आपडेट हिसाबै जोंहा गासैजोंबो सिनायजानाय जेम्स मुसाहारि दा ब्रादारनि जुलिया जानो थांगासिनो दा बेखौ लानानै डायमन्डनि सेन्देल मोनसे गावनि जानो गोनां वाइफनो माने बायदोंमोन आरोना डायमन्डनि सेन्देल होननानै दा बेखौनो लानानै सासे बाजैया भिडिअखौ माने नोंथांमोना फुल नायजोबबा बुजि मोनगोन सासे बाजैया जेम्सनि बागै मा बाथ्रा बुंखो बे सेन्देलखौ देखायनाय बागै सेन्देल देखायस्लायस्लाय हिन्जावनि भिडिअखौबो देखाय बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां गोरोन्थिया सोरनिमोन दा गोरोन्थि हिसाबै माने गोरोन्थियालाय जेम्सनि नङा गोरोन्थिया माने गावनि बाजार खालामनायफोरखौ देखायगासिनो दा बिबारि बाजैया दा बिखौ लानानै रिप्लाय होदों आरोना भिडिअ दा ओमफ्रायो बे हिन्जावखौ लानानैनो आरो जेम्सआबो रिप्लाय होफिनबाय गिबियावनो नोंथांमोना नायना ला जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय भिडिअखौ जों फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै फैदो आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथिगुर बायनायखौबो खोन्थादोब्रा गासैखौबो खोन्थाबाय नालाय नङा होमबा लोगोफोर आच्छा लोगोफोर मोनसे खोथा होननि आङो बे आदा जेम्सखौहाय होनदों आरो आं तारमाने बेना बेलेग भिडिअ गैला खोमादां माने बयजोंबो बोराय होननानै बासिजाबाय थानायखाय माने दामाने दायो एकदम देखायथारबाय आरोना सोर बासिनाय बोराय होननानै बेखौहाय हिन्जाव मोना मा मोना होननानै बासिबाय थानाया सोरलै नुवाखै मालाय हिन्जाव लानो नागिरनायखाय मालाय बेसे देखायगासिनो दं नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङि आसान बायनाय खामानि गैया डायमन्डनि सेन्देलायनो डायमन्डनि सिं सिं गोदाव सोरावखा बाला आंनि जानो गोनां नोंसोरनि बाजैखौ हा ओरैबायदि बाथ्रा बुंदो खोनासं आं खोन्थानि बेनिफ्राय आं हानायखिनिखौ गथ'फोरखौ खबरबो होबाय कन्टेक्ट नाम्बारबो हरबाय रायज्लायबायबो बेनिफ्राय सासे फेसबुकआव हिन्जाव मानसि मा सान्दों मिथिया आंखौ बायदिसिना बुंफैबाय दङ आंनि हाबानि बाथ्राखौ लानानै आरो गोबां ओरैबायदि दाउट जादों हाबानि बाजारानो बेनोल' नामा मालाबा 5 केजि मालाबा 10 केजि हा सामब्राम मा 10 केजि बेजोंनो हाबा जायो नामा इमान खेबफ्रा अके दा आङो बे जाम्बि फेसबुकआव बुंफैनायखौथ' आं जेबो बुङा आङो रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो खोन्थागोन आंनि हिन्जावा हाबायाव आङो 200 टाकानि सेन्देल होयोब्लाबो ना बेखौनो गानगोन आंनि हिन्जावा आंनियाव डिमान्ड खालामग्रा नङा मानो होनोब्ला आंनि हिन्जाव आरो आं जों सानैजोंसो मिथिगौ जों सानैजोंनो दिनैसिम बाजार खालामगासिनो दङ मालाबा जोङो 10 केजि दालि लाबो मालाबा जोङो 5 केजि दालि लाबो जों बेफोरबायदिनो समजों लोगोसे बुथुमगासिनो दङ माब्लाबा जोङो सामब्रामखौ 15 केजि बायो मालाबा जोङो 10 केजि बायो माने सानसे बुथुमगासिनो दं मालाबा माइरंखौ जोङो बेगसे लाबो मालाबा जोङो फालासेबो लाबो दा आंनि मियानि भिडिअखौ नुनानै इमान खेबथा मोजांनि बाथ्रा जाय बेफोरबायदि सानदों दा बे जाम्बि सासे हिन्जावा आंनि बागै गोबां बाथ्रा बुंफैदों नालाय दा आं बेनि बागै बुङा बेखौ लानानै गोरों मानसिफोर जाय नोंसोरनि बाजै जानो थांगासिनो दं आं बिराद दुखु मोनदों मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय नोंसोरनि जानो गोनां बाजैखौ सोगाबलायदो माने बाथ्रा बुंनानै नों बेफोरबायदि मानसिजोंनो जुलि जानायदो नों बेफोरबायदि सेंग्राजोंनो जुलि जानो थांनायदो नों जोंनो मानो खोन्थायाखै नोंनि जुलिनि बागै दिनै आं ओरैबायदि दुखु मोनो
आंनि जानो गोनां बा नोंसोरनि बाजैयाबो ओरैबायदि दुखु मोनदों र' मोदै ओंखारदों दिनै जों सानैनि बागै सोर मिथिगौ हा बाजैनि बागै सोर मालाबा मायबा सोंफेरोमोन नामा बेहा सोर दङ सोर गैया न'आव बिमा बिफा दंना गैया सोर फिसियो बेखौ माबायदि बियो फरायना फैनाय जेसेबां खस्थ' खालामनानै फरायना फैनानै दिनै मानसि जाफैबाय दिनै आंखौ लोगो मोनबाय दिनै माने माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने हा माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने आंनि जानो गोनां हिनजावखौ मोदै रथ' सोगाबलायदो थारमाने माखासे बाथ्रा बुंनानै सासे MCLनि हिनजाव नाम लालां नांगौ जायोबा नामबो लागोन ओरैबायदि बाथ्रा बुंदों MCLनि हिनजाव जाखो मा जाखो नंगौ नङा नों MCLनि हिनजाव जाखो मा जाखो हा ओरैबायदि बाथ्रा माने बुंदो माने बेनिनो लोगोमोन आरो जाय MCLनि हिनजाव आंनि हिनजावनि लोगोमोन ओरैबायदि बाथ्रा बुंदो आरे सोरबा आंनि हिनजावखौ सोरबा सोंफेरदोंमोन नामा नों मोनजादोंना मोनाखै नोंनो मा नांगौ मा नाङा नोंनाव थाइसेबो थाखा फैसा दंना गैया रावबोथ' जिबनाव सोंफेराखै आंनि बागैथ' रावबो जिबनाव सोंफेराखै आं दिनै भिडिअ बानाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बाजैना एसे गोरोन्थि जादों खोमा मानो होनबा जेम्स ब्रादारा बाया देखाया गावनि हिनजाव जानो गोनांनिसो देखायदों आरोना दा बे एसे गोरोन्थिया बयबो जायो दे नंगौ बाजै जेम्स ब्रादारा मोनसे बाथ्रा बुंदों आरो गावनि हिनजावखौनो हाबा जायै सिगाङावनो सोरबा सोगाबग्रोखाबायनो साननानै नाय ओरैबायदि मानसि दोङो जुलि जायै सायावनो सोगाबखाबाय आरो बिसोरो जुलि जानानै संसार जायोब्ला मा खालामगोन दंबावोसो ओरैबायदि मानसि दोङो माने मोजांबो मोननाय मानसि दोङो गाज्रिबो मोननाय मानसि दोङो जेम्स ब्रादाराथ' दा भिडिअ नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ जोबोसैनो बेयाव बुजि मोनगोन ओरैबायदि बाथ्रा बुंदों खैनाखौनो सोगाबग्रोखाबायनो संसार जायैयावनो बेफोरबायदि आरो ओमफ्राय बाजैया बुंदों बेफोरबायदि सेन्डाल डायमन्डनि लायनो सेन्डालखौ देखायबाय थास्लायस्लाय हिनजावनि बेफोरखौबो देखाय पिटिखौ देखाय बेफोरखौ बाथ्रा बुंदों आरो एक्सुवेलि बाजैनाबो एसे गोरोन्थि दङ गुबुना बाया रावबो मेगन सानानै लाब गैया जायहा फैसा दङ बे बायगोन जायहा धोनि बे नखागोन बेफोरखौ लानानै गुबुनखौ मेगन सानांगौ माबानांगौ बेफोरखौ देखाया आरोना जोंनि बुंनो हानाया बेनो रावजोंबो एगेन्स्ट जाना थानो गोसो गैया जोंबो ओमफ्राय नोंसोर बेफोरबायदि दा साना आरोना बेनिखायनो गुबुनखौ बुंस्लायस्लाय निजायनि बेकग्राउन्डखौ सानग्रोनानै नायनांगौ निजाय मा मावदों मा मावाखै मा जागासिनो मा जायाखै बेफोरखौ नायग्रोनांगौ आरोना ओमफ्रायसो गुबुनखौ बुंनो सोलों बेफोरबायदि दा मोनसे भिडिअखौ आं मेन चेनेलाव होदोंमोन दा बेयाव गोबां मानसिया गाज्रि बुंदों बाजैखौ बेफोरबायदि बुंनाङा बेफोरबायदि माबानाङा होननानै बेफोरबायदिनो आरोना ओमफ्राय जेम्स ब्रादारनि जानो गोनां हिनजाव गोदानखौबा सोर मा बुंखो जोबोद गाबदोंना आरोना दा जेम्स ब्रादारानो गावनि भिडिअजों बुंखाबाय ओरैबायदि मानसि दोङो जुलि जायै सिगाङावनो सिगाबग्रोखाबाय संसार जाखांनाय उनाव हाबा जानाय उनाव दंबावोसो अब्ला ओरैबायदि मानसि साननानै नाय नोंथांमोना दे बेखिनिसै मा बुंबावगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअआ बेखिनिसै शेयार खालामनायाव भिडिअखौ जाहाथे गासिबो नुनाय बायदि ना दे बाय बाय